हामबाय सिनि बिदिया न दिनै जों हेजामारा ब्लक इयाखाबे सिमना ब्लक कमिटी त्रिपुरा मथानि पलिटिकल पार्टी नि अमंखा भारत चौधरी विलेज कमिटी म कामिंखा हाइफ्लक फां जों साइसिया कामिनि सिमि यांगो मंगल सदार जरा जों हिमबत हिमलायखिया तंथक लायखिया ताउनि बागै जों मा तंथक खामानिले अ सिमना बिसिकलक मा रुगै जों अर थानसा तंगैमिया बोबाग्रा फाइफ्रुनि सिमि जों जे थानसांगै दाख्लै 2026 हंखाय ताइबो गोबां गोबांखाय जों थानसांखा अर कुनु कसा कुफुर कुरिखा गोबां मा चिनि बर रक चिनि कसा बीजेपी खायने रकपानो अर फाइबि जाखा बनि बागै जत्तनो तिनि पाल खायै अर काइसा बिसिनि अध्यक्षसिम जों तिनर कप्लाइनि पान्दा खलाय माने अब जों बेलेखानो तंथगो ताइ मनो मेसेज नामु जोंगो वालाय सुग्लाय तांलायदि बुलाय तकलाय तांलायदि ता खामायलायदि जों बाय जों तंथतकाय तंदि जों थानसा सिमा तंनाय जों थानसा तंयाखाय जों कमरि थांनाय अरय परय हिंखाय जों कमरि थांनाय थानसा तंखाय जों थांजानाय अ जे स्लोगान अब जे बुबाग्रा जे स्लोगान जों ओरैमान नक थानसा तंदि नरक सालसे सालसे फियक जांनाय सालसे सालसे नम थांजानाय अ मन्त्र अ जे कक अ जे जोंनो जे कक सामानि चिन मटु अबनो तुइनो जों बुसखाङाव आगो लायजाक बुसखांनि बिसि इलेक्शनाव त्रिपुरा हास्टेनि एडिसि एलाकानि जत्त बिसि 587टा विलेज कमिटी अब जों अमायकेनो सारा एडिसि एलाकायाव जों जय जयखाय फुनुगै चिनि टार्गेट 2028 चिनि त्रिपुरा सानो जों मुख्यमंत्री खालायनाय चिनि जे मानथाय चिनि त्रिपुरा एलाकायाव जे डेभलपमेन्ट यां तंमानि अर जे सामुं तांजे यां तंमानि बिसि कलक मा जों अर जे बयबाय साकनां यां जाक तंमानि अबनो हयतो जों मुक्ति माना बागै जों ताबु ताइबो थानसाखाय जों तंनांनाय पद कतरिया दफासि कतर हासि कतर पदतामु खायनाय तिनि तंगो खाना करिं मानो किना आनि दफा आनि हा तिनि रक्षा खाय तंमा खांखाय बुसुकसि जों तंथकनाय 1967 सालनि सिमि त्रिपुरा उपजाति जुब समिति जन्म अंगिनां 1979 नि सिमां एरेस्ट फैबाय 1980 सालां 11 मास जेल खानाव एकमात्र 6 शिड्यूल त्रिपुरा एलाकानि चिनि त्रिपुरा एलाकानो आरि खायना बागै 25 बार 17 बार आं रमजाखा 5 बार जेलाव थांगा हायबा आं कुन दुखु नाया आनि कुन पद नाया हायबा बुबाग्रा आनो संखा पाब्लिक आनो संखा अमा आनो संया बुबाग्रा संमानि बन बागै थानसाखाय तंदि पद कतरिया बुसखानि एडिसिओबो ताबो सेगलाय पुगलाय तांलाय जादि जों जेसाखाय पनो जों थानसाखलाय विलेज कमिटी नो जों रक्षा खायो आगामी माने फाइनाल बिसिरावबो जों त्रिपुरा सामता क्राक खायनो बागै नवजतन थांसांनो सर हेजामारा ब्लक अंदर काइबसि बिसि तंग तै बिसि पाइसो गया कप्लाय पाना खलायका 21 ता बिसिंखा प्राय अलमोस्ट कंप्लीट तै काइसा काइनि ताबो तंनाय न 21 ता बिसिन बागै मैक्सिमम न पाइजाक जों जत जागानो खलायका हाइपन काइसा कइजो साउ नङा तंथुं तै पाइलिया दाने पाइलिया न आसो बिसि कलक मा काइसा काइसा 25 बोसोर साखा 30 बोसोर साखा किन्तु जों सालबुसुक साखाबा ओ थानसा माने जों अर जे बुनिबु सारनो बाद्रुइनाय जों सिमिसे एकक त्रिपुरा सारक सिमि अर जोंजो अर क्षमता फैमाने अब तंथगियाखाय तै जों बुबुर तंथंनाय अ तंथंमान तै पास पाइफ्लाय यांनाय अब जे पाइफ्लाया जा कुं तंगा नांगोन अब जे चिनि सुमायना नांगोन उदयपुले सुबानी त्रिप्रासानी अमरपुले सुबानी त्रिप्रासानी अरबंगले सुबानी त्रिप्रासानी बिलुनिया सुबानी त्रिप्रासानी सातिर बाजार सुबानी त्रिप्रासानी Hello. Bubagrake. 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 विलेज कमिटी बिसिमा लायजाक साइसाबारिनि सिमे जों ताबो हासिङाव आरो पुरा गामि बेला थांबाय दङ अमरदा थलायमानि इ बत तंथमानि पाजा अ पाजा दिनै
সবাই